बिलाय माथो आं नोंखौ बुंदोंमोन आंनि खानायाव थाव फोननानै हो होननानै दासिमबो नोंनि इसिंनि खामानिखौनो फोजोबनो हायाखै नामा मा मावो मा दाबाय थायो नोंबो जानला मोनला मालायनि खामानिफोरखौ मावबाय थानायनि थरखार गैया बानायसै नन स्टप मालायनि खामानिफोरखौ दा मावसै मादै आङो थांनो नागिरदोंमोनानो थावखौ लानानै बेनिफ्राय मा जाखो बे आब' जिम्फला कफि बानायनो होबायना बै खानानो कफि बानायनो होदों बे खाना सिंग्रानो खबरदार बे खाना सिंग्रानो जेबो कफि मायबा साहा मायबा एक्सट्रा बेबायदि मोजां संना होनानै बानायनानै जाहोनानै जेबो दरखार गैया मा खालायनो मादै आब' जिम्फला कफि बानायना थां होननानै बुंबायना आं मा होननो दा बे दिम्पल महारानिया बुंब्लानो जागोन नामा बे खामायदों नामा आंनि हौवायासो खामायगासिनो बे लामा सामानि बे सोरबा भिखारि खाना खुज्रा बेफोरखौ न'आव लाबोनानै दोनफैगोन आरो फ्रियावनो जाहोबाय थागोन नामा मानि एक्सट्रा कफि फुदुंनानै लोंहोनांगौ जाखो बेलाय बियो मा बियो सोरबा अफिसार ना मन्त्रि एमएलए बिलाय आंनि न'आव फैनानै मा खालायनो दा मादै उफायथ' गैयाना आब'आ अर्डार होना गालांबाय फुदुंना होआबाबो जाया मा उफाय गैया बे दिम्पल महारानिया खामायनानै जाहोदों नामा ओरैनो ओंखारदों नामा कफिया गावा खामायनानै जाहोनायखाय खबरदार बुंखाबाय दे बानायसै खबरदार बुंखाबाय बे इसिंनिफ्राय जानला माला जाहोबाय थानाङा बेखौ बिसोरखौ लांहोनानै फ्रियावनो फैयाखै साहा लोंलाय कफि लोंलाय मेथाइ जाहोलाय मायबा जाहोलाय बेफोर गैया दे खिन्थु बे खाना पापिस्थ' रनिखौ जेराव लाङो लांना दोनहैथों बियो आंनि न'आव थानानै बेयाव खायसोनो बेफोर हले सोलिया दे मा खालायनो दा मादै कफिखौ लांनांगौनि लांनाङा जाम्बि बानायसै आरो बेखौनो सोंबावदों नोङो दरखार गैया गोनांथि गैया बेफोर मानसिनि कफि फुदुंहैनो दरखार गैया दोन फुदुंना लांनाङा बेफोरखौ आरो एसेबां जुदि कफि लोंहोनो लुगैदों बे गावनि सनानि हौवाखौ बे खाना हौवाखौ गावनो फुदुंना लोंहोथों फै माबोरै आंनि खानायाव थाव फोनना होनांगौ जल्दि फै आबा मायबा खबर मोनदोंना नोंसा आदानि आयै आदानि जेबो खबरखौनो मोनाखै आरो खेबसेबावनि थाखाय आं आंनि फिसाज्लाखौ खोमानानै लाबाय आंनि दायनि थाखायनो आयै नोंनो एसेबो धैर्य हमनो नागिरा आदाया आंनि सिगाङाव बुंलांदोंमोनानो आं फैगोन दे होननानै माब्लाबा फैगोन आं होननानै नोंनो बाथ्राफोरखौ खोनासंनो नागिरा ना मायबा मोनसे खालामनोबाबो नागिरथारनांगोन आबा नागिरथ' नांगोन आयै नाथाय खनले नोंनि गोरोन्थिनि थाखाय आंनि आदाया जायखौबो भुगिनांगौ जायो गोरोन्थिखौ नों खालायो आदायासो साजाखौ मोननांगौ जायो आं मिन्थिगौ आंहा गोरोन्थि दङ नाथाय बिहाबोथ' गोरोन्थि दंना बिमाखौ बेबायदि खालामनो नाङामोन ना बियो मा खालायदों आयै आदाया जेबो खालायाखै गासैबो नोंनि गोरोन्थि गोजायै आंबो माबोरैबा लाइफखौसो बरिंसो मोनग्रा जाबाय नोंनि थाखायनो आंहा फरायनायाबो बेबायदिनो जालांबाय डिप्रेसन टेनसन आदाखौ नागिरनाय आदानि माबा बेसे न'खरनि टेनसन नोंनो गासैखौबो प्रब्लेम क्रिएट खालायजोबदों आयै नोंबो बिदिसो सानबाय आबा नोंबो आंखौसो होनबाय होना मा जानो आयै नोंनि थाखाय आं आंनि बिदाखौ खोमाना लानांगौ जाबाय बेसेराया फैदोंमोनल'सो न' होननानै बिनि न'आव फैनायानो बिनि थाखाय सुनिस जाबाय आदाया जोंफोरनि न'आव जोंफोरखौ खबर लानो फैनायानो गोरोन्थिमोन आदाया गावनि साननानै जोंफोरखौ मोजाङै दंना गैया होननानै खेबसे खबर लानो फैदोंमोन बियो दिनै जुदि आदाया गावनि साननानै जोंफोरखौ खबर लानो फैयामोन बेफोरबो जानाय नङामोन बेफोर सुनिया नांनायानो नङामोन आदानाव आबा बारुगा नोंबो आंखौ बेबायदि होननो हाग्रा जाबाय औ मानो होननो हाया नोंनि थाखायनो आदा रनिया गोमाबाय माब्लाबाथ' आंहा सानखांनाय फैलायो आंबो न'खौ गारना थांसै नामा नोंखौ गारना थांसै नामा मा थिक नोंबो खिजानि आंजों बेबायदिनो खालायो आदा रनिजों जेबो जेरैबायदि खालायदोंमोन आंजोंबो बेबायदिनो खालायगोन खोमा होनना सानब्लायलाङो आङो नोंखौ नुब्ला गिनायसो मोनलायलाङो आं आयै मा नों बिदि सानदों आंखौ गावनि बिमाखौनो असे बिमा औ आयै असे बिमा नाथाय बेनो जोंफोरनि थाखाय बुंला आरो आङो असे बिमा होननानैथ' साननानै आदायाबो नोंखौ सानाखैमोन बेबायदि खालायगोन होननानै नाथाय असे बिमायानो बेबायदि खालायबाय खिजानि जानो बिमा उन्दैयाबो बिमा बाथुलाबो बेबायदि खालायनाय नङामोन खोमा आयै नों जेरैबायदि खालायदों सर हमें इसी रास्ते से जाना होगा अरे यार दूसरा रास्ता नहीं है क्या आज ही मरने वाले हैं क्या हम सब शट अप हम लोग मरने के लिए नहीं आए यहाँ पे हमें हिम्मत रखना होगा हम यहाँ पे दुश्मनों को पकड़ने के लिए आए हैं मरने के लिए नहीं ऐसे मरने की बातें मत करो समझा और अगर हम मर भी जाए ना देश के नाम पे तो हमें शहीद कहेंगे शहीद समझ गए तुम लोग
अरे भाई वो देखना, मगरमच्छ कैसा तैर रहा है पानी पे। अरे कहाँ है मगरमच्छ? अरे हाँ, उधर उधर, उस साइड में। सर देखा आपने, कितना सारा मगरमच्छ है पानी में सर। हम कैसे जाएंगे सर? चुप, बिल्कुल चुप राहुल। डरपोकों की तरह, बुज़दिलों की तरह बातें मत करो। सर मैं बातें नहीं कर रही हूँ, रियल बात बोल रहा हूँ। सर राहुल ठीक कह रहा है सर, हम इस पानी के अंदर से नहीं जा सकते सर। हम नदी से उतर के पानी से क्रॉस करके नहीं जा सकते सर। हमें कुछ और प्लानिंग करना पड़ेगा सर। प्लानिंग? कैसा प्लानिंग? सर हम जाएंगे तो इसी रास्ते से, लेकिन पानी में उतर के नहीं। मतलब पानी से उतर के नहीं तो हम कैसे जाएंगे? सर मेरे पास एक प्लानिंग है सर। अरे यार गुठाल, तुम भी ना प्लानिंग करते रहोगे। जल्दी बोलो ना, रात होने वाला है। रात होने से पहले हमें ये नदी किसी भी तरह क्रॉस करना पड़ेगा। जल्दी बोलो, क्या प्लानिंग है तुम्हारा? सर मेरा प्लानिंग ये है, हम रस्सी के ऊपर से ये नदी क्रॉस करेंगे। क्या रस्सी के ऊपर से मतलब? सर देख रहे हो आप, उधर उस पार बड़ा बड़ा पेड़ है। अरे गुठाल, पैरों में क्या हम लटकेंगे? हाँ ऐसा ही कुछ समझो। इस किनारे में भी पेड़ है और उस किनारे में भी पेड़ है, तो हम यहाँ भी बांध लेंगे और उधर भी बांध लेंगे, और रस्सी के ऊपर से लटक के हम जाएंगे उधर। आइडिया तो ठीक है। अरे नहीं सर, हम इस तरह से कैसे जा सकते? और मगरमच्छ तो इतने दूर तक जाम मारता है। अगर रस्सी के ऊपर से हमें काट लिया तो? कुछ नहीं होगा राहुल, हमें तो हिम्मत करके जाना ही पड़ेगा ना, नहीं तो हमारे पास और दूसरा कोई रास्ता नहीं है राहुल। कुठाल ठीक कह रहा है, और कोई दूसरा रास्ता नहीं है। हमें इसी तरह ये नदी क्रॉस करना पड़ेगा। चलो काम पे लग जाओ, रस्सियां लाओ और बांधो। लेकिन ये नदी क्रॉस करके उस साइड में कौन जाएगा? पहले हमें रस्सी तो बांधना होगा ना उस साइड पे। सर पहले नदी क्रॉस करके मैं जाऊंगा। ठीक है विजय, मुझे तुमसे यही उम्मीद था। और तुम स्विमिंग में भी फास्ट हो। जितना स्विमिंग फास्ट करोगे उतना ही तुम मगरमच्छों से भी बचोगे। यस सर, मुझे स्विमिंग फास्ट आता है, तो मैं जल्दी पहुंच जाऊंगी उधर। अब मरो, मगरमच्छों के पेट में जाने से अब हमें कोई भी नहीं रोक सकता। हाय माझा हानि थाखाय आंखौ दिनै सिखिरिया बेबायदि बुंखौथाय। सिखिरिनि आं बेबायदि महरखौ दिनैसो नुबाय। आगोलथ' बेबायदि बुङामोन बियो माब्लाबाबो। मानो बेबायदि रागा जोंदोंबा आंखौ? सिखिरिया आं हमनोनो हायाखै। मानो बेबायदि खालामदों आंखौ बियो? आगोलथ' सिखिरिया आंखौ माब्लाबाबो बेफोर खोथाखौ लानानै बेफोर बाथ्राखौ बुंफेरामोन। दिनै मानो बुंखो बियो? दुखु मोनना थाबाय आं। सोरबा आंखौ हाबा जानाय सानबाबो सानाब्लाबो आंथ' गावखौ सानोना, आंनि गावखौनो सानो आं गुथालनि हिन्जाव होननानै। नाथाय गुथालासो आंखौ हिन्जाव बायदि थानो होआखै। बेफोरबायदि सिन्दुर आसान बेफोरखौ हाबा जानाय बायदि थानो होआखै। गावआनो फैनानै गानहोगोन, गावआनो होगोन। हाबा जाखांनायनि उनाव समाजनि गेजेराव जेब्ला हाबा जागोन बेफोरखौ ला होननानै बेसो आंखौ बेबायदि थानो थिनदों। नङाब्लाथ' मालाबानो बेफोरबायदि थायो। न'नि मानसि जानानैनो बेबायदि बुंब्ला गोसोखौ दुखु मोनो आरो। चलो पहले कौन जाएगा? सर पहले मैं जाऊंगा। और सर मैं कभी नहीं जाऊंगा। हाँ सर जल्दी करना होगा, अभी मगरमच्छ दिखाई नहीं दे रहा है। Come on, do fast, don't make it easy. चलो fast. हे भगवान, मैं खुद को मरते हुए इस तरह नहीं देख सकता। भगवान मैं क्या करूं? Be brave. हे भगवान, मुझे देखा नहीं जा रहा, मैं क्या करूं? हम सब मगरमच्छ के पेट में जाने वाले हैं। तुम लोग क्यों समझ नहीं रहे हो भगवान? उठा ले रहे भगवान। अरे सर, ये मगरमच्छ हमें नोच के खाएंगे सर। आप क्यों समझ नहीं रहे हो सर? हाँ गुटाल, इसी तरह से। यस यू कैन डू इट। कम ऑन धीरे से आते रहो। कम ऑन, नीचे मत देखो गुटाल, नीचे मत देखो। हाँ, इसी तरह आते रहो। अभी मगरमच्छ नहीं दिख रहा है। आते रहो। बस एक गलती, पानी में गिरा और काम खत्म। अनजिमा, आं थांसै दे। थांनोसै? माथो खालायबावनो? जायखौ मोजां मोनदोंमोन, जायखौ बयखौबो साननानै, जायनि थाखाय आं
गावनि बिमा बिफाखौ गारनानैबो फैदोंमोन बे सेंग्रायानो आंखौनो फात्ता होलाबा आंखौनो थगायबायबा आरो माथो खालायबावनो थानानै जायनि थाखाय सिमां सुजुदोंमोन बे सिमाङानो बायफ्लेजोब्बायलाय माथो खालायबावनो सानाखैमोन आङो डेभिडआ आंखौ बेबायदि थगायगोन होननानै आरो आसा खालायनो गोनां जेबो गैबावला बेनि फारसे बिनि थाखाय हराव खारखोमादों बियो आंखौ बेबायदि अबस्थायाव दङ होननानै मिथिनानैबो माथो खालायबावनो आङो आरो बेनि सिमां सुजुला आङो बेखौ आरो माब्लाबाबो नेनानै थाला आङो आं बुंखादोंमोन नोंखौ आदाया मोजां मानसि नङा होननानै जेब्लासिम गाव प्रुफ मोना फोथायनायबो मोनाना आंनि जिउआ बेनि थाखायनो धंस जाबाय दा नोङो होनब्ला अबाव थांगोन नोंथ' न'खौबो गारना फैबाय होननानै बुंदों न'आवबो थांला होननानै बुंदों दा होनबा अबाव थागोन नोङो बेफोरबायदि अबस्थायाव नों थांगोन आरो नों थानोब्ला था जोंहानावनो रावबो जेबो बुङा दे नांला दे अनजिमा आं अबावबा माबा मोनसे खालायहैसिगोन अबावबा थांगोन आरो जायखिजाया नोंसोरबो गोबां मदद खालायबाय आरो सानबेसे थाबावनो नोंसोरखौबो आं बेबायदि थाबाय थाब्ला गामिनि मानसिफोरा नोजोर होगोन बाथ्रा खोनासंनांगोन आंनि थाखाय ओरैनो नोंसा आदाया गोबां बाथ्रा खोनासंहोबाय नोंसोरखौ गोबां असान्ति होबाय आरो आंबो असान्ति होला नङा अनजिमा बेबायदि अबस्थायाव नों मा खालायगोन आलाय सिलायनो अबाव थाहैगोन दे थाया मानो जोंहानावनो जेन थेन बे दैमाखौ बारग'नो हाबोला टेनसन गैला दैखौ मावनाय बायदि नुदों माथो गोलेरफोरा फैबाय नामा माबार क्रस खालायनांगौ बे दैमाखौ मासे गोलेरजोंथ' जुजिनो हागोन नाथाय माथाम माब्रैजोंथ' जुजिनो हानाय नङाना एसेबां गिदिर गिदिर गोलेरफोरा दैयाव गोग्लैयोब्ला सेस खारो गोलेरा साबखांहराबानो जाबाय बिसोरनो साबखांहरनायबो आखल दं र' मोनथिगोन र' हे भगवान बचा लो मुझे आज आय मगरमच्छ आय मुझे मत खाओ बचाओ बचाओ नहीं मैं नहीं डर सकता मैं एक जवान हूँ मैं नहीं डर सकता बम बम बोले जय भोलेनाथ की अरे मुझे मत खाओ अरे ये क्या करे जाओ हे भगवान बचा ले मैं मगरमच्छों के पेट में जाना नहीं चाहता भगवान बचा ले हे भगवान